Hello guys, जोंनि बियार YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जोङो। नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ स्किप खालामाजासे। लोगोफोर नाजों संनो ना गोरलै गोरलै दहाय गुरहैदोंमोन। बेखौनो दा मोनानि ओंख्रि संसै आरो। गोरलै गोरलै खादों आङो, बांद्राय गोरायाबो गोखै जायो नालाय, ओंखायनो एसे गोरलै गोरलै खाबाय नै। सायनानै नै खेरखायाव दोनबाय, खेरखायाव बे खामफ्लायाव दोनथ'नानै सायदों आरो आङो, ओमफ्राय खेरखायाव सायबाय ओरै दोनबाय। सियायदों, उन्दुनो ओंखारदों लोगोफोर, ओंखायनो थाब संनानै जानानै उन्दुनोसै। दोननोसै न'आवहाय दोननोसै। दोनथ'बाय, आवा आथा आलायनानै दोनो रेडि रेदां जोंहा। नैबेयाव बानलु संख्रि मस्ला खारदै बायदिसिना बयामाव सोनानै दोनो आरो। बेखौ सिनि सापात, बै अमा मेजेम लोगोफोर, नै अमा मेजेम आवथिनानै दोननाय। मालाबा मालाबा नारजि ओंख्रि जानोबा बेखौनो जायो जोंहा। ओंखाम सङो बेयाव जोंहा। नै बे ना दा मैथाजों संगोन। नै लोगोफोर मैथाजों संनो। बे खांख्राइ दहाय आइमोन गुरहैदोंमोन आरो, आइजों आफा। आंथ' नाखौनो गुरनो रोंखाया लोगोफोर, बिहा बेखौनो गुरनायखौसो जायो। ओमफ्राय नै बेफोरो दै आरि आरो। नैबेयाव थोरसि दोनो जोंहा, नै बेयाव थोरसि दोनग्राया नै जोंना बिदिसो लोगोफोर, दिन्दुला गिरजालायो। हेलौ गाइस, जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? नोंथांमोना मोजां मोनदोंना गाज्रि मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामना हो। जोंनि भिडिअआ बेबायदिनो सानफ्रामबो गुसुं गुसुंबाबो जों लाबोबाय थागोन लोगोफोर। नै लोगोफोर, नै